बर' माहारियारि फरायसा आफादा जे 6टा जनजाति बिथांमोननो जि एसटि डिमान्ड बे डिमान्डनि सायावहाय जि क्लेरिफिकेशन बिदों बेनि क्लेरिफिकेशनाव बनस'नि स्टेन्डआ क्लियार आरो जाय समावहाय कुनु बर' आफादफ्रा बिनि सायाव खोथा बुङाखैमोन बेयाव बनस'आनो जों बुंगोरदों जिहेतु जोंनि स्टेन्डआ क्लियार बे बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ सोरबा दिनै गोजौ थाखोनि सोरबा नन ट्राइबेलफ्रा दिनै जोंनि बिरोधि खालामनो नागिरनायाव जों जेब्लायबो बनस'आ जों गसंगोन आरो 6टा जनजाति जि बिथांमोननि जि डिमान्ड बे डिमान्डआव बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेब्लायबो बुंगोन दे बिथांमोननि डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जेब्ला जोंनि बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि बे समयसाया दिनै नाख्रेब जायोब्ला बेवहाय जों क्लियार जों स्टेन्डआ क्लियार जों स्टेन्डआव दङ बे 5 मिनिट आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो जोंनो बर'फोरनो जोंनो आलादा रायजो होग्रोनांगोन आरो बेनि गेजेराव गुबुन बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेलेग आसामाव थानाय ट्राइबेलफोरनो थाखाय सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होग्रोनांगोन बेवहाय जोंनि स्टेन्डआ क्लियार आरो बिथांमोना इलिगेल भाबै आयेननि बिरोधि भाबै दे जोंना रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानिफ्राय जि बिथांमोना मोनबा क्राइटेरियाखौ जोंनि फुलफिल खालामनो हायैयावबो पलिटिकेलि बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जे जोङो पार्लियामेन्ट एबा माबा मोनसे जि पलिसि लाबाय थादों बे पलिसि लानायाव जों गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन कुनु इलिगेलि दे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआनो दिनैहाय कनस्टिटिउसनेलि मोनसे प्रभिजनेलि जों मोननांगौखा बे बड'लेण्ड डिमान्डखौनो बिथांमोना दिनै जि जों माने कनस्टिटिउसनेलि संबिधानिक जों मोननांगौखौनो होआखैब्ला आसाम बादियावनो दिनै बर'फ्रा हाजोआव दाबो एसटि मोनाखैब्ला अब्ला दिनै गुबुननिफ्राय फैनानै जोंनाव एसटि मोननांगौआ कुनु पसिबल नङा आरो बेयावहाय बनस'आ गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन आरो आइनि भाबैबाबो जोङो दिनै स्टेन्ड जागोन आरो फैबाय थानाय समाव जों बनस'आबो बेनि सायाव जों स्टेन्ड गोख्रों भाबै जों गसंगोन बर' माहारि फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि कालचारेल कमप्लेक्स बेयावहाय दिनै सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियावहाय गिदिरथार थांखि हिसाबै जोंहा दिनै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां बुंथिगिरि स्पिकार मानगोनां एजुकेशन सेक्रेटारि कालचारेल सेक्रेटारि एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि लिटारेरि सेक्रेटारि अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दिनै जोंहा क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा चिरां जिल्लानि मानगोनां गाहाय नेहाथारि बाक्सा जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा उदालगुरि जिल्लानि मानगोनां आफादगिरि आरो गासैबो जोंनि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेम्बार्स बिथांमोनहा जोंनि नैबे हाबाफारियाव नुजाफैनो हादों आरो बे हाबाफारिनि गेजेराव गोबां जों इस्यु जों सावरायदों गिबियावनो जोंहा जिहेतु बर' माहारियारि फरायसा आफादनि जोंहा 2 बोसोनगिरि दंमोन आरो बे बोसोनगिरिखौ जोंनि दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिं नैबे मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव जिहेतु आफादनिफ्राय बिथांमोनखौ जोङो दिनै रिलिज होनाय जाबाय जोंनि मानगोनां मन'न्जय दैमारिजों लोगोसे जोंहा मानगोनां पबित्र बर' दा बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो दि बिथांमोनहा बनस'खौ दाजेननायनिफ्रायनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ सहाय होबोदों आरो बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावो दिनैहाय जोङो बिथांमोनखौ जोंनि हाउसनिफ्राय जों बिथांमोननि जि सेक्रिफाइस आरो कन्ट्रिबिउसनखौ जों मान बावनानै बिथांमोनखौ जोंनि आफादनिफ्राय जों दिनै रिलिज होनाय जाबाय आरो बिथांमोनहा दिनै बनस'निफ्राय एबा बनस'नि जानानै बिथांमोनहा रिप्रेजेन्ट एबा बिथांमोनहा बनस'नि जानानै जोंनि खामानि मावनाय नंलिया आरो थांनाय समाव बेजों लोगोसे थांनाय समावहाय जोंनि मानगोनां बोसोनगिरि 2आ बिथांमोना जितु सेन्ट्रेल कमिटिनि डिस्ट्रिक्ट जिल्लानि
जिहेतु सेन्ट्रेल कमिटि बनसुनि कनसेन्ट गैयालासिनो जिहेतु मोनसे इनचार्ज हिसाबै दादोंमोन आरो बे इनचार्ज होननायखौबो दिनै जोंनि हाउसआव डिजल्भ खालामनाय जाबाय आरो जाय बिथांमोनहा इनचार्ज मोनदोंमोन बिथांमोनहाबो आस इट इज जिहेतु जोंहा सेन्ट्रेल बनसुनि एग्जिकिउटिभ मिटिंआव डिसिसन लानाय बादि जिहेतु बिथांमोनहा जि पस्टआव दंमोन बे पस्टआवनो थानानै बनसुनि बिबानखौ मावलांथोंसै आरो बनसुनि जि टारगेट आलादा रायजो सोरजिनायाव दिनै बिथांमोनहा मावफिनथोंसै होननानै जोंनि बे हाउसआव जों डिसिसन लानाय जाबाय आरो बे नैथि हाबाफारि हिसाबै जोंनि बर' माहारि फरायसा आफादा बे जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जि जों जोनोम मोनदों दा जोंहा दिनै बोसोरफ्रामबो बनसुआ जोनोम मोननायनि गेजेराव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बेखौ जों मोनफुंनो थाखाय आरो मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों दिनै नांबोबाय थादों एबारबो जिहेतु जोंहा डिसेम्बर दाननि 1 थारिखनिफ्राय 19 थारिखसिम जि पार्लियामेन्ट सेसन जागोन बे पार्लियामेन्ट सेसनाव जोङो दिनै आलादा रायजो सोरजिनायखौ जोङो गोख्रों भाबै जों बाहागो लानो थाखाय जों दिनै फाइनाल डिसिसन लाबाय आरो फैगौ डिसेम्बर दाननि 18 थारिख दानावहाय जोंनि धरना दिल्लीयावहाय जन्तर मन्तराव बे जानो थांसिगोन आरो बे दिनै फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय दा जों मोनफ्रोमबो जोंनि जिल्लानि आरो सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि गेदेमा रायजो राजा जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ जोंनि जि थांखि दं बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय आशीर्बाद हरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जाफुंसार होनायाव जों गोख्रों भाबै जों आवगायलांगोन आरो जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ एबा जों हाबसिननिफ्राय हामसिन जोंनि टारगेटखौ सहैनो थाखाय जों दिनै आवगायलांगोन जों गिबियावनो बर' माहारियारि फरायसाफोरा जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो गोसोखांनांगोन बे थांनाय समाव 2003आवहाय जेब्ला बिएलटि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव आरो बिएलटिनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जेब्ला भारत सरकार आरो आसाम सरकारजों सुक्ति जादोंमोन बेवहाय बर' रावा दिनै मोनसे माने कनस्टिटिउसनेलि जोंनि 8 शेड्युलावहाय दिनै सोजादोंमोन आरो बेनिफ्रायनो बर'आ जोंनि भारत हादराव मोनसे नेशनेल लेंगुवेज हिसाबै राष्ट्रीय भाषा हिसाबै जायगा मोनदोंमोन आरो बेनिफ्रायनो दिनै जोंनि बर'आ मोनसे भारतनि कनस्टिटिउसनाव जे बर' रावजोंबो दिनै लिरनो हाबाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे एक्स बिएलटि दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानै गावसिनि बेसेन गोसा समखौ सेक्रिफाइस खालामनानै दिनै गोबां मुंख्लं जानायनि गेजेराव दिनै बिथांमोना बे बर' रावखौ बिटिसि गोरोबथानि गेजेराव 8 शेड्युलाव सोनानै दिनै नेशनेल लेंगुवेज बानायनायजों लोगोसे बिथांमोना दिनै कनस्टिटिउसनावबो बर' रावजों ट्रेन्सलेसन होनो हानायनि थाखाय भारत सरकारखौ बर' माहारि फरायसाफोरा बिथांमोननिसिम रोजा